अ आगै बिबोनांगौ दाय देग्लाय बोसोराव माबायदि सना नांगौ नोंनो बारा दाम गोसानि दाबिसैलै आगै आबाद मावनायानो जाथारासै हिनजावसाया खनगोन आरो अ हाय गुमै लंपेन्ट सुनायनि गस्ला सुनायनि लथा सनाखौनो जरासे लाबोगारदो गुमै नों आंखौ अनोबोला गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै इसान दानाय खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सोर गिदिं गिदिं स्रा बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायग्रोनाय जाबाय। बावैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि 1, 2, 3 बादायलायनाय हाबाफारियाव सेथि बान्था मोननो हानाय जेलसिं बसुमतारी बिथांजों दसे सम माखासे खोथाखौ लानानै जोङो मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों। बे समाव जोङो जेलसिं बसुमतारी नोंथांखौ बर' खौरांनि जानानै गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय गासै बर' खौरां नायगिरि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोरनि आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा जेलसिं बसुमतारी आङो बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय गुरुमारा गामिनि। जिहेथु नोंथाङा 1, 2, 3 मुङाव सेथि बान्था मोननो हाबाय बे मोननो हानायाव माबायदि गोजोननाय दङ होनना फोरमायगोन नोंथाङा? आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों जाय सिमाङा आंनि थाखाय मोगथां जाबाय आं माने जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं बुंनानै बुंख'नो हाया जायनि थाखाय आं 10 बोसोर सिगांनिफ्रायनो थैथां नाजाबोदोंमोन जायनि जाहोनाव आं अबेबा समाव डिस्ट्रिक्टआव गायो अबेबा समाव सेन्ट्रेलाव गायो बेबायदिनो 10 बोसोर नाजा जेनेबा आङो देग्लायनि 2025 मायथाइनि देंखो मु स्निथामाव आं देरहासार जानो हाबाय बेनि थाखाय आंनि गोजोन खुसिखौ आं बुंख'नो हाया आरो। जिहेथु नोंथाङा 1, 2, 3आव सेथि बान्थाखौ आवथायनो हाबाय बे समाव नोंथाङा सोरखौ साबायखर होननानै बुंगोन? आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद आं बेखौ रोजा रोजा साबायखर बावग्रोगोन मानो होनोब्लाथाय बिथांमोननि बे जौस्रां बे प्लेटफर्म होनायनि थाखायसो आं बे देंखो मु स्निथाम बेखौ आं देरहासार जानो हानायनि थाखाय जायगा मोन्दों। बिनि उनाव आं साबायखर बावगोन जोंनि के.सि. सिमला मिउजिक स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सानसुमा गयारि सार, असुरजित सार, गपाल बर' सार, जगत बर' सार जों जायखौ दाब्ला होनना मिथियो, सोरां बर' सार, फैला जे बरगयारि सार, मेन्डेला सार बिथांमोन आरो लोगोसेनो दं जोंनि बिदा सानै सन्जय गयारि सार, गुलसन गयारि आरो सोमावसार बसुमतारी बिनि उनाव आरो दंबावो जोंनि लोगोफोर लाइथुन नार्जारि, लैथोमा मुसाहारि, खोमदोन गयारि, जयसिं बसुमतारी बिथांमोना बे देंखो मु स्निथाम देरहासारनायाव ओरैबायदि हेफाजाब होदों जायखौ आं बिथांमोनखौ साबायखर होनानै आं गोजोन होनो हानाय जेबोआनो गैया बायदि जायनि थाखाय बिथांमोना आंनि जिखिनि मोनफ्रोमबो समाव बिथांमोना आंखौ थुलुंगा होदों बिथांमोना हाजार बार बुंबोदों आरो जेब्ला समाव आं रिहार्सेल होआलासिनो दलर थायोब्लाबो बिथांमोना बुंदोंमोन मानि थाखाय रिहार्सेल होआखै मानो रिहार्सेल होआखै देंखोमुआ गैलानो मा खालामनो सानदों बेबायदिब्ला बोरै देरहासार जानो हागोन बेफोरबायदि बुंनानै बिथांमोना हाजासे रायबोदोंबो हाजासे गियान होबोदों हाजासे बिथांमोननि बोसोन बिथांमोननि बुंनायजोंनो दिनै आं देरहासार जानो हादों आरो। आंथ' जोंनि रावआवनो दिहुनबाय गुबुन रावआव आं दिहुनथ'वाखै। दिहुननाया गोबां आं गोदान मेथाइ बैसागु मेथाइ दिहुनबोबाय बिनि गेजेरावनो थांनाय बोसोरनि बैसागुनि गेर गेर मुस्रासानाय बे मेथाइआ बयजोंबो गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननि अनसायनाय मोन्दों। नोंथांमोननि अनसायनायजोंनो बे गेर गेर मुस्रासानाय मेथाइआ गोबां हाइलाइट जाबोबाय। नोंथांमोननि अननायजोंनो आं बे गेर गेर मुस्रासानाय मेथाइजोंनो फिन नोंथांमोननि जौस्राङाव आं मेथाइ रोजाबनानै नोंथांमोनखौ रंजाहोनो मोसाहोनो मोनफिनदों बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। आरो नै देग्लायबो मैया शुटिंआ जानानै थांबाय आगै बिबोनां गदाय बे मिउजिक भिडिअ देमसियानो बेबो फैगोन आसा खालामदों नोंथांमोननि बयबो गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन। लोगोसेयैनो देग्लायनि बैसागु बे नोंथांमोननि जौस्रांखौ मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय आङो गुबुन गुबुन रावनि मेथाइजोंबो रेडि जानानै दं। नोंथांमोना जायफोरनि ओनसोलाव आंखौ
नांगौ हांख्रायनो लुगैदों नोंथांमोनखौ नोंथांमोननि जौस्राङाव बरायगोन होननानै आं मिजिंथिबाय। आंनि जानबुं नम्बरा जाबाय 6009448226 बेनो। आसा खालामदों आरोबाव देग्लायनि बोसोरावबो नोंथां गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननि रोजा रोजा अनसायनाय मोनगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि जौस्राङावबो आङो मेथाइ रोजाबनो हांख्रायजागोन बा मोनहैगोनखौ आं मिजिंथिबाय। थांनाय बैसागोआव गोबां रायजो राजाफ्रानो नुनो मोनबोदों आरो गोबां रंजानायखौ नुनो मोनदों। जिहेथु गेर गेर मुस्रा सानाय, बे गेर गेर मुस्रा सानाया जोबोद हाइलाइट जादों आरो जोबोद मुंदांखा हिट जादों। बेखौनो बिथां फंबाय जेलसिं बसुमतारी बिथाङानो खनदोंमोन। बे गेर गेर मुस्रा सानायखौ रोजाबनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आं रोजाबनो लाबाय। गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै इसान दानाय, खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सोरगिदिं गिदिं स्रां। अ आगै खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय, अ आगै खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय। बे मेथाइखौ थारैनो गासै रायजो राजाफ्रानो खोनानो मोन्दों। जोबोद हिटनि मेथाइ जादों। बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ आरो मिथिना लाबावगोन। फैबाय थानाय रंजालि बैसागोनि सिगां बिथांमोनहा बिबोनां गदाय होननाय मोनसे आरो रिलिज खालामनो थांगासिनो दं। बेखौबो ससे रोजाबनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। रोजाबनो लाबाय। अ आगै बिबोनां गदाय देग्लाय बोसोराव माबायदि सना नांगौ नोंनो, बारा दाम गोसानि दाबिसैलै आगै आबाद मावनायानो जाथारासै। हिन्जावसाया खनगोन आरो अ हाय गुमै लंपेन्ट सुनायनि गस्ला सुनायनि लथा सनाखौनो जरासे लाबोगारदो गुमै नों आंखौ अनोबोला। बेखिनि आरो मेथाइखौ जोङो क'क्राझार जिल्लानि जासमिन बिनानाव बिथांजों आंजों रोजाबदों आरोना। बेयाव एक्टिं खालामदों एक्टर हिसाबै फैला बरगयारि सार, आरो एक्ट्रेसाव दङ जा हिर'इन रिजु स्वर्गियारि आब' रितिसा उजिर बिनानाव बिथांमोना एक्टिं खालामदों। आरो जोंनि गासै लोगोफोर बिथांमोनानो बेयाव हानजा मोसानायाव मोसादों आरो। रंजालि बैसागोआ खाथिसिनाव खाथिसिन फैगासिनो दं। बे समाव बिथां जेलसिं बसुमतारीखौ सोरबाफोर जुदि रंजालि बैसागुआव जुदि हांख्राय हरोबा बिथाङा जानबुंखौ होखाबाय। गोजोन्थों गासिनिसिमबो बर' खौरां नायगिरि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसेनो नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। बर' खौरांनि गासै मावथि लोगो नोंथांमोन सार बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोबथारनायाव नैबे खाबुखौ आंनो जोंनि कख्लाबारि ओनसोलनि मानगोनां MCLA सार मन्टु बर' सार, बे सारा बे खाबुखौ होनायनि थाखाय बिथां सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय।